आंनि मुङाथ' उरखाव मुसाहारि आङो कुसुगाव ब्लकनि आन्डारावनो आंना गसाइगाव साब डिभिसन जाबाय आंना राजा दाब्रे साबसिन आरो बांसिन गल होनो हानानै दायो दुरान्ड कापनि थाखाय बड'लेण्ड एफसि हान्जायाव सायख'जानानै दायो प्रेक्टिस खालामबाय थानायखौ नुनो मोनदों माबायदि मोनदों गोसोआव दा आङो फार्स्ट टाइम माने गोबां सिनियर आरो एक्सपिरियेन्स गोनां प्लेयारफोरजों माने बेवहाय ट्रेनिं होनो खाबु मोनदों बेनि थाखाय आं बिराद माने गावखौ खाफाल गोनां साननानै लायो आरो आं इयुनावबो माने बिसोरजों सिनियरफोरजोंहाय माने प्रेक्टिस होबाय थानानै ट्रेनिं होबाय थानानै आङो साबसिननिफ्राय साबसिन गेलेलांनो आरो नाजागोन आरो माबायदि फरेन प्लेयारफोर जे दिनैनि समाव गेलेफानाय टिमाव गेलेनायखौ नुनो मोनदों आरो नोंथाङाबो गेलेफादों कम्बिनेसना माबायदि कम्बिनेसना बिसोरो दिनै फैदों आरो माने जास्ट 10-5 मिनिट गेलेदों आरो बेवहाय गासिबो कम्बिनेसनखौ नुजोबाखै आसा खालामो नेक्स्ट गेमावहाय माने फुल टाइम गेलेयोबा बेनिफ्राय साबसिन कम्बिनेसनखौ नुबावगोन होननानै आं सानो गिबियाव नोंथाङा बबेबा क्लाबजों गेलेयो गिबियाव आङो गसाइगाव सालबागान स्पर्ट्स क्लाबाव गेलेदोंमोन आरो बेनि उनाव दा माने आंनि प्रेजेन्ट क्लाबा सालबागान स्पर्ट्स क्लाबानोमोन आरो बेनि उनाव आङो सिएम काप गेलेनानै बे अपरचुनिटिखौ मोननानै आं बे बड'लेण्ड एफसियावहाय खाबु मोनदों आरो बबे समस्थिनि जानानै गेलेयामोन आङो कुसुगाव समस्थिनि जानानै गेलेदोंमोन गिबियाव बिसिसि लेभेलनिखौ लानानै गिबियाव बिसिसि लेभेलखौ लानानै गेलेदोंबा गार्डेनफोर बिसिसिमोन जोंना बेनि उनाव दा ब्लक लेभेलाव गेलेनानै कुसुगाव आरो ओमफ्राय बेनि उनावथ' बेयाव सफैबाय आरो काउन्सिल लेभेल गेलेनानै नोंथाङा सानदोंमोन नामा जे बड'लेण्ड सिएम कापनि गेजेरजों दुरान्ड कापआव गेलेनो मोनगोन आङो माने गोबां मोजां मोजां गेलेग्राफोर दङ नाथाय आङो माने गावनि मोनसे हपखौ सिफायाखै माने आं जुदि खाबु मोनोबा आंनि हानायखिनिखौ आङो नाजागोन आंनि एफर्टखौ होगोन होननानै आं सानदोंमोन आरो माब्लानिफ्राय गेलेनायखौ जागायजेनो गिबियै आङो गेलेनाया जुननि लास्ट उइक बेफोराव जागायजेनदोंमोन बे सिएम कापआ आरो ओमफ्राय बेसेबां स्कर खालामो सिएम कापआव आङो बिसिडिसि लेभेलनिफ्राय लानानै आइ थिंक 4 स्कर जादोंमोन औ माब्ला बोसोरनिफ्राय नोंथाङा गेलेनायखौ जागायजेना आङो 2011 निफ्राय गेलेजेनदोंमोन आन्डार 13 बिदिनो आन्डार 14 आरो लोगोसे आन्डार 16 बिदिबो गेलेदों आरो ओमफ्राय आन्डार 18बो गेलेदों आरो माने आसाम औ गिबियावहाय डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स जोंना गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सजों गेलेबाय आरो बेनि उनाव आङो 2019आवहाय आन्डार 17 माने नेसनेल गेलेनो मोन्दों आरो आसाम टिमनि जानानै खोब मोजां दायो खोब न'खराबो खुसि दा आंनि फेमिलिफ्रा माने बे खाबुखौहाय मोन्दों होननानै खोनानानै माने आंखौहाय एसे प्राउड फिल जादों आरो सापर्ट खालामगोन होननानै सानदों आंनि फेमिलि आरो खुसियानो आरो लोगोसे आंनि जाखिनि गामियावहाय माने खेलाखौ नायफैदोंमोन सिएम कापआव बिसोरबो गोबां खुसि मोन्दों आरो बे अपरचुनिटिखौ नुनानै नोंथाङा सासेल' नामा जे बड'लेण्ड सिएम कापनिफ्राय दुरान्ड कापआव गेलेनो खाबु मोनो दाथ' आं जइन जानायाव आंल' आरो आं बेनि उनावहाय सोरबा फैबावगोन बेखौ आं मिन्थिया नाथाय आंखौहाय माने इनभाइट खालामनाय हिसाबै आङो फैदों आरो माबायदि एक्साइटेड दुरान्ड काप गेलेनो थाखाय दुरान्ड काप गेलेनो थाखाय आङो माने जोबोद एक्साइटेड आरो गेलेनो थाखाय आङो फुरा माने गावखौ माने गोसोखौ फुरा दुंखांनाय एसे जस लानानै दङ आरो दा सिएम कापनि गेजेरजों जे नोंथाङा दुरान्ड काप गेलेनो खाबु मोनबाय दा बे खाबु मोननायाव नोंथाङा सोरनिसिम साबायखर बावगोन होननानै गिबियै आङो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावो मानोना बे जेनाखि सिएम कापआ सारानो अर्गानाइज खालामदों दिनै स्पर्ट्स प्लेटफर्माव सारा माने गोबां डेभेलप खालामगासिनो दङ आं बेखौ नुनानै माने जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै सारा बे प्लेटफर्मावहाय स्पर्ट्स प्लेटफर्माव जुदि माबा मोनसे अर्गानाइज खालामाबा दिनै आंबो बे खाबुखौ मोननाय नङामोन होननानै आं सानो आरो नोंथाङा बबेनि आरो मा आंनि मुङाथ' उरखाव मुसाहारि आङो कुसुगाव ब्लकनि आन्डारावनो आंना गसाइगाव साब डिभिसन जाबाय आंना राजा दाब्रे